हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसे गासैखौबो बरायबाय लोगोफोर दायो नोंथांमोनाथ' भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर जोर फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै मिसाइल मोसाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेट लानानै फैदों लोगोफोर जाय सावथुननि मुङानो जादों गुथाल स' ओमफ्राय लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिग्राय मनालिसा रिंकुमनि जेसास केरकेटारि राजाश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे गुथाल आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर आरो नोंथांमोना गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे बर' सावथुनाव नुनो मोनबाय थाखादों लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 7सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायनानै अनसायदों आरो गोबां रायजो राजाफोरनि बे बर' सावथुना अनसायनाय मोन्दों आरो लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुननि नोंथांमोना पार्ट 8खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन गोबाङानो कमेन्ट्सबो खालामबाय थादोंमोन माब्ला रिलिज खालामगोन माब्ला नुनो मोनगोन होननानै लोगोफोर फाइनालि बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 8आबो रिलिज जानानै थांबाय दाखालिसो आरो नोंथांमोना सोरबाफोर बेनि पार्ट 8खौ नायालासिनो थादोंब्ला रिंसार ब्रह्म चेनेलाव बयबो थांनानै नायहैनो हासिगोन लोगोफोर आरो सोर नोंथांमोना नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुना बे पार्ट 8आवनो जोबथाबाय लोगोफोर बेनिफ्राय बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना नुनो मोननाय नंलिया लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुना बेखिनियावनो जोबथाबाय नोंथांमोना सोर दासिमाव नायनानै मोजां मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो आरो माबोरै मोनखो बयबो नोंथांमोना नायहैदो आरो नायनानै सापर्ट खालामहैदो लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां माखासे मोजां बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो मिथिबाय थायो